खुलुमबाय बयनिसिमबो एसआरबि चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननि सेराव आङो भिडिअ लाबोनो हायिया बिराद गोबाव जाबायमोन। दा आङो सम सम नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन आरो नोंथांमोना आंखौ अराय सापर्ट खालामलांबाय था। दा खोनानो मोनदों आलायारन मुभिखौ जोङो थाबैनो नुनो मोनसिगोन आरो जोबोद मोजां खौरां। जों उन्दैनिफ्राय जों आलायारन होननानै जों सोदोबखौ खोनाबाय थायोमोन, बर'नि मुंदांखा मुभि होननानै। दा बेखौ जोङो थाबैनो नुनो मोनसिगोन। जों आसा खालामना थाबाय थाबैनो नुनो मोनगोन। जों बे मुभिखौ नायनो थाखाय बिराद गोसोआव लुगैनाय दंमोन, बे मुभिखौ जोङो माब्ला नुनो मोनगोन होननानै। दा जों नुनो मोनसिगोन। बेनिनो जोङो आलायारन फिल्मनि ससे सं बिथां फुखन बर'आ प्रग्रामाव रोजाबनाय बे मेथाइखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। बिथाङा जोबोद मोजां रोजाबदों आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन मेथाइ रोजाबदों, जेरै एसामिस, राभा, नेपालि बेखौ रोजाबदो प्रग्रामाव। नोंथांमोना नायलांबाय थादो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान, अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे शेयार खालामना हो। आंखौ अरायसम सापर्ट खालामलांबाय था आरो नोंथांमोननि सेराव आङो मोजां मोजां बिदिनो भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन। दा नायलांबाय थादो।
नेपाली অকল হাত কৰিব লাগিব সকলো Acha boleh ke lagi? এবার বেঙ্গলি ওগুলো হাতে ওঠে বলে ওগুলো কথা বলতে দিতে যাই তো ভালোই বল ওগুলো হাতে ওঠে গেলে Jabar bela dekha holo kota holo na Jabar bela dekha holo kota holo na Kai kodina har padina kodina har padina kodina har pariglige kodina har padina Thank you भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबाय थागोन नोंथांमोननिसिम बाय बाय